मेरे दिल को तुझा से जुदा कर दे यूं बस तू मुझको फना कर दे मेरी चाल तू मेरी हाल तू बस कर दे आशिकाना तेरे वास्ते मेरा इश्क सूफियाना मेरा इश्क सूफियाना मेरा इश्क सूफियाना तेरे वास्ते मेरा इश्क सूफियाना मेरा इश्क सूफियाना मेरा इश्क सूफियाना तो हेलो फ्रेंड्स नोंथांमोननो फेस टू फेस जाफिनलायबाय जानायनि जाहोनानो जादों दाख्लैबावै आं सं रिलिज खालामदोंमोन मोनसे नितामनिजों आंजोंनि तो लिंकखौ आं डेसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना बेयावहा चेक खालामना नायनो हागोन गोदान समखौ तो मोजां कमेन्ट्सफोरबो फैदों गोबां मोजां कमेन्ट्सफोर फैदों नेगेटिभ कमेन्ट्सफोरबो फैदों नेगेटिभ मिन्स नेगेटिभ बेबादि नङा डेट हामा कमेन्ट मिन्स सोरनिबा भइसा सोरनिदोंबा मिलायाखै सोरनिबा भइसा सोरनिदोंबा मिलायाखै टाइपनि एसे कमेन्ट फैदों थिगानो जादों नंगौ मिलायाखै आं एग्रि खालामो बिकज मिलायैनि जाहोनबो दं तो मिलायैनि जाहोना जाबाय माने स्केल प्रब्लेम माने एसे हाई रेन्जआव थांबाय गिटा माने स्केला एसे हाई जाबाय तो सिख्ला मानसिनि थाखाय एसां हाई स्केलाव खननो हानाय एसां इजिलि खननो हानाय इजि नङा देट्स वाइ एसे प्रब्लेम जाबाय आरो बेनिखायनो मेन प्रब्लेमा बेनो सिरियासनेस जेबो गैया जास्ट आंनि गोदान गानखौ आंनि चेनेलाव हेगारनाय जायाखै बिकज प्रडिउसारा सोरबा सासे इउटिउबारमोन सामिर दैमारि होननाय बिथांनि चेनेलाव नोंथांमोना बे आंनि गोदान समखौ मोननो हागोन आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना डिसक्रिप्शननि गेजेरजोंनो समखौ नायनो हागोन आंनि गोदान समखौ आरो नेक्स्ट मोनसे सं प्लेन खालामबाय थादों आइ थिंक बे मेथाइआ बेबायदि जानाय नङा बिकज सिख्लानि डुएटआनो जागोन सिख्लानि रेन्जखौबो नायनानै आं बे समखौ बानायनाय जागोन बेबायदि बेखिनियानो स' थेंक इउ स' माच आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलनि बेल आइकन जि बेखौ दाबायना हो बिकज बेखौ दाबायबासो नोंथांमोना आंनि गोदान नटिफिकेशन्सफोरखौ मोनबाय थागोन आरो आंनि गोदान गोदान संसफोरखौ नोंथांमोना खोनासंनो मोनबाय थागोन थ' स्टे ट्युन्ड टेक केयार एभरिबडी बाय